गिबि सेन्टारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनदों। बेजों लोगोसे दायो जायफोरानाखि आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आंनि अननाय आरो खुलुमनायखौ साफ्रोम नायगिरिफोरनिसिम फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आं गिबियावनो जासिहरग्रोनाय जाबाय। ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरोबाव नोंथांमोननिसिम दिनैनि बे दिनजों लोगोसे गोथार बाइबेलनिफ्राय मोनसे गोदान गाहाम बाथ्रा आङो दिनै लानानै फैबावलायबाय। बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव ख्रिस्टियान जानायखाय ख्रिस्टियान जिबनाव माबा मोनसे गेदेर मुलाम्फा मोनदेरगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आङो मिजिंथिहरदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बे भिडिअनि गेजेरजों जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नोंथांमोनजों बे मोनसे फिसा टपिकनि सायावनो फोरबोनि गाहाम बाथ्राखौ नोंथांमोनजों आं दिनै शेयार खालामनो सानदों। बे फिसा टपिकआ दिनै बेनो जाहैबाय गियानिजों लोगो जा। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आसा खालामो नोंथांमोना बे फिसा टपिकखौ गाहामथारैनो खोनाबाय। बेनो जाहैबाय गियानिजों लोगो जा। ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जों दिनै साफ्रामबो ना, जोंहा दिनै नलेज दं, गियान दंखायो, आखल आखु मोजां बेबहार दिनै जोंनियाव दंजोबखायो ना। जोंनियाव गियान गैयै बेबायदि मानसि गैया होननानैबो जों दिनै बुंनो हायो। नाथाय खोब दुखुनांथाव, ख्रिस्टनियाव अनजाग्राफोर, दिनैनि बे मुगायाव नोंथांमोना मिथिगौना, जोंनि मोजां मोजां ख्रिस्टियान फिसाफ्रा दिनैनि बे मुगायाव जोंनि मोजां मोजां ख्रिस्टियान बिमाफोर, बिफाफोर, बिदा फंबायफोर, बिब' बिनानावफोर, जोंनि ख्रिस्टियान जोहोलावफ्रा, नोंथांमोना मिथिगौना, बे संसारनि अगियानि मानसिफोरजों लोगो जानानै दिनै गावखौ बे इसोर जिसु ख्रिस्टनियाव नस्थ' खालामनानै लानायखौ दिनै नुनो मोनसै। खोब दुखुनांथाव, ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर। बेनिखायनो बे टपिकनि गेजेरजों नोंथांमोनजों आङो बे बाथ्राखौ खोब गुरुत्तर भाबै फोरबोनि गाहाम बाथ्राजों लोगोसे शेयार खालामनो दिनै सानदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनै नोंथांमोना मिथिगौना, जोंनि मोजां मोजां ख्रिस्टियान बिमाफ्रा, बिफाफ्रा ना, इसोर सिनायनो रोङै, इसोर खुलुमनो रोङै मानसिफोरजों लोगो जानानै इसोर खुलुमनायाव गावखौ दिनै नस्थ' खालामनानै दिनै लादों। आरो दिनै बेल' नङा, गोबांथार जोंनि ख्रिस्टियान फिसाफ्राबो ना, इसोर मिथिनो रोङै, इसोर खुलुमनो रोङै, देट मिन्स अगियान मानसिफोरजों लोगो जानानै गावखौबो बा गावसोरखौबो दिनै अगियाननि लामाजों दिनै दैदेनलांगासिनो दङ। ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जों दिनै साफ्रोमबो बेखौ मिथिथारनो नांगोन। आरो दिनै बेबायदिबो दिनै जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबायफोरखौ दिनै नुनो मोनदों, जौ लोंग्रा मानसिफोरजों लोगो जानानै दिनै जौ लोंदों आरो गिर्जा हाबै मानसिफोरजों लोगो जानानै दिनै गाव गावखौबो गिर्जायाव सहैयालाबानो ना, गुबुन फारसे लामाजों थांनाय, गिर्जायाव थाङै, सहैयै बेबायदि लामाजों दैदेनलांनायखौ जोंनि गोबांथार ख्रिस्टियानफोरखौ दिनैनि बे मुगायाव नुनो मोनगासिनो दङ। ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बाइबेलाव बुंदों, नोंथांमोना मिथिगौना, इसोरखौ गिनायासो दिनै गियाननि गुदि। बेनिखायनो जों दिनै बे इसोरखौ दिनै जोङो गिनो नांथारगोन आरो हामबाय होननो नांथारगोन। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बे गियानिजों लोगो जा बे टपिकनि सायावनो नोंथांमोनजों आरोबाव गुरुत्तर आं बाथ्रा बुंबावनो सानदों ना। जोंनि गोबांथार ख्रिस्टियान बिमाफोर, बिफाफोर, स्पेसियेलि आं दिनै बेखौनो खावलायनो सानदों बे भिडिअनि गेजेरजों ना, रायजो जानायावनो होन, इसोर खुलुमनायावनो होन ना, जों दिनै गोजाननिफ्राय गोजान दिनै जालांगासिनो दङ। जों जुदि जोंनि बिमा बिफाफ्रानो अगियानजों लोगो जायोब्ला, गियानजों लोगो जायाब्ला, गिर्जा हाबाब्ला, इसोरखौ खुलुमनायाव दुर्बलता जायोब्ला, जोंनि फिसाफ्राबो दिनै बेखौ सोलोंगोन आरो दिनै बेखौ लागोन। ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बेनिखायनो नोंथांमोनजों बयजोंबो मिथिजानाय मोनसे बाथ्रा भाव
ना मोनसे बाथ्रा दिनै आं नोंथांमोनजों बुंनो सानदों बा फरायनानै होनो सानदों जों दिनै बे बाथ्राखौ दिनै बयबो मिथिखागौ थ' बेनो जाहैबाय साधुजों लोगो जाब्ला साधु जायो आरो सिखावजों लोगो जाब्ला सिखाव जायो होननानै अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ना बे बाथ्राखौ जों साफ्रोमबो दिनै मिथिखागौ जुदि नोंथाङा अगियानि मानसिजों लोगो जायोब्लाथ' अगियानि जाखागोन इसोर खुलुमनो रोङै गिर्जायाव थाङै मानसिजों लोगो जायोब्ला नोंथाङा बेनो जाखागोन बेनिखायनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला जोङो बेखौ मिथिनानै लानि जोंनि दानि पेरेन्टसफ्रा बेखौ जोङो मिथिनानै जोङो लानि अब्ला फै बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला बेनि सायाव मा बुंदों जे टपिक दिनै नोंथांमोननिसिम दिनै आं लानानै फैदों गियानिजों लोगो जा थ' बेनि सायाव जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला दिनै जोंखौ मा फोरोंनो नागिरदों फै जोङो फरायनानै खोनासंज्लायनि आं फरायनानै नोंथांमोननो खोनासंहोनि थ' बेखौ मोननो हागोन बोसोन बिजाब 13 बालाबनि 20 सिरि Proverbs chapter 13 verse 20 बेयाव लिरदों गियानिजों लोगो जाफादो नोंसोरबो गियानि जाफागोन नोङो मुर्खजों लोगो जाब्ला संहार जागोन खोनाबायना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला दिनै बे बाथ्राखौ जोंखौ बुंदों बा जोंजों रायज्लायदों बे बाथ्राफ्रा मा होननानै बुंदों गियानिजों लोगो जाफादो नोंबो गियानि जाफागोन नोङो मुर्खजों लोगो जाब्ला संहार जागोन होननानै अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना बे बाइबेल सिरिखौ खोब गाहामथारै दिनै खोनाबाय थ' बे बाइबेल सिरिया दिनै जोंखौ मोननै आयदा ना मोननै पइन्टसफोर दिनै जोंनि गेजेराव लाबोनानै होफैदों बेनो जाहैबाय नाम्बार 1 मोनसेया जाहैबाय गियानि एन्ड नाम्बार 2 मोनसेया जाहैबाय अगियानि थ' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समाव जोङो बबे मोनसेखौ जोङो लागोन बा बबे मोनसेजों जों दिनै लोगो जागोन दहाय एसे गिबियावनो नोंथांमोनजों आं शेयार खालामबाय जे जोंनि गोबांथार मोजां मोजां ख्रिस्टियानफ्रा दिनै बे संसारनि अगियानि मानसिफोरजों लोगो जानानै गावखौ दिनै नस्थ' खालामनानै लाबाय गोबां बिथिङाव फरायनाय लिरनायाव रायजो जानायाव बे इसोर जिसु ख्रिस्टनियाव थांना थानायाव गिर्जायाव हाबनायाव ना बायदि रोखोम ख्रिस्टियाननि आखल आखुजों सहैनांगौआव बा ख्रिस्टियाननि आखल आखुजों थांनानै थानांगौआवहाय बे संसारनि बायदि बायदिजों ना गोरोबनानै मा खालामबाय गावखौ बे इसोर जिसु ख्रिस्टनियाव दिनै नस्थ' खालामनानै लाबाय बेनिखायनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे भिडिअनि गेजेरजों जेसेबांनाखि आंनि भिउवार्सफोर दङ बेखौनो आङो रिक्वेस्ट खालामनोसो आं सानदों बेनो जाहैबाय जों दिनै ख्रिस्टियान जानायखाय ना इसोर गिग्रा मानसिफोरजों जों दिनै लोगो जानो नांगोन गियानि मानसिफोरजों जों दिनै लोगो जानो नांगोन आरो जोंनि ख्रिस्टियान इयुथ्सफ्रा बा सेंग्रा सिख्लाफ्राबो दिनै इसोर गिग्रा गियान गोनां मानसि मोजां फरायग्रा मानसिफोरजोंसो जों दिनै लोगो जानो नांगोन अब्लासो जोंनि ख्रिस्टियान जिबनाव मा गाहामथार मोजां फिथाइखौ दिनै जोङो मोननो हागोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों दिनै इसोर होननानै ख्रिस्टियान होननानै बा जानानै ना जों जुदि मोजां आरो गाज्रिखौ सिनायनो रोङाब्ला गासैखौबो जुदि गाज्रिखौबो बजबनानै लायोब्ला जोंनि जिबनाव जों मा मोजां फिथाइ मोनगोन जोङो निश्चय ख्रिस्टियान जानानै इसोर होननानै जोंनि जिबनाव जोङो मोजां फिथाइ मोननो हाथारनाय नङा मानोना बाइबेला दिनै जोंखौ बुंखाबाय गियानिजों लोगो जा नोंबो गियानि जाफागोन अगियानिजों लोगो जायोब्ला नोङो संहार जागोन होननानै दिनैनि गाहाम बाथ्राया दिनै जोंनो बेखौनो फोरोंदों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो बोसोन बिजाबाव आङो नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोबावनि थ' बेखौ मोननो हागोन बोसोन बिजाब 24 बालाबनि 1 सिरि बेयाव मा बुंदों गाज्रि मानसिखौ मुगैनो नाङा आरो बिसोरजों लोगो जानो हास्थायनोबो नाङा होननानै बुंदों खोनाबायना ख्रिस्ट'नि अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर मा होननानै बुंदों गाज्रि मानसिखौ मुगैनो नाङा आरो बिसोरजों लोगो जानोबो हास्थायनो नाङा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनैनि गाहाम बाथ्रा दिनै जोंखौ खुब मोजाङै बे बाइबेल सिरिया दिनै जोंखौ दिनै फोरोंबावदों नोंथांखौ दिनै फोरोंदों आरो जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ नायगिरि साफ्रामखौ गाहामथारैनो बे बाइबेल सिरिया दिनै फोरोंदों आरो बे समाव नोंथांमोननिसिम मोनसे बाइबेल सिरि फरायनानै आं खोनासंहोबावनि बेखौ मोननो हागोन 1 करिन्थ
15 बालाबनि 33 सिरि बेयाव बुंदों नोंसोरो दा आन्दाय होजा गाज्रि लोगो लाज्लायनायफ्रा गाहाम हुदाफोरखौ जामलांहोयो खोनाबायना ख्रिस्ट'नि अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोंखौ बुंदों नोंसोरो दा आन्दाय होजा माजों गाज्रिजों इसोर खुलुमैजों अगियानि मानसिफोरजों ना रायजो जानायाव इसोर खुलुमनायाव फरायनायाव लिरनायाव बायदि बायदि खामानिफ्राव गाज्रि मानसिफोरजों अगियानिफोरजों मा होननानै बुंदों जोंखौ दा आन्दाय होजा गोबांथार नाथाय जोंनि मोजां मोजां ख्रिस्टियान इसोर खुलुमग्राफ्रा गाज्रि अगियानिफोरजों आन्दाय होजादों नाथाय बाइबेला बुंदों नोंसोरो दा आन्दाय होजा मानोना मा होनबावदों नोंसोरो दा आन्दाय होजा गाज्रि लोगो लाज्लायनायफ्रा गाहाम हुदाफोरखौ जामलांहोयो बेबायदि गाज्रि मानसिफोरजों लोगो लाज्लायोब्ला जोङो अगियानि मानसिफोरजों लोगो लाज्लायोब्ला जोङो जोंनि जे मोजां हुदा बे मोजां हुदाफोरखौ बिथांमोना दिनै जामलांहोयो सोर इसोर खुलुमै अगियानि इसोर गिनो रोङै बेबायदि मानसिफ्रा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों बे बाइबेल सिरिफोरनि गेजेरजों गोबांथार बिषयखौ दिनै नोंथांमोनजों आं बेखौनो शेयार खालामदों गुसुं बे भिडिअनि गेजेरजों गोबांथार बाथ्राफोर दिनै बेवहाय दङ आरो बेखौ दिनै जोङो बिजिरनानै मोनदांनो हायो आरो सोलोंनो हायो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो जोङो मा जानो नांगोन दिनै जों ख्रिस्टियान जानायखाय ना जाय मानसिया इसोर गिनो रोङा अगियानि द्याट मिन्स जाय मानसिया फरायनाय लिरनायाव थिग नङा जाय मानसिनि आखला दिनै मोजां नङा बिथांमोनजों जोङो लोगो लाज्लायनायखौ जोङो इनायनो मा गैयाखौनो खालामनो नांगोन बा खमखौनो दिनै जों खालामनो नांगोन बेखौनो दिनै आङो बुंगोन नङाब्ला जोंनि जे मोजां हुदा नोंथांनि जे मोजां हुदा बे मोजां हुदाखौ बैसोर बिथांमोन बादिया दिनै जामलांहोगोन द्याट मिन्स गाज्रिनिफ्राय गाज्रि गैयैनिफ्राय गैयैसिन दिनै खालामगोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो जों दिनै बे संसाराव थांनानै थानायाव गाव गावखौ हमथानो नांगोन बिथांमोननिफ्राय अब्ला बे समाव जोबनायाव नोंथांमोननिसिम मोनसे बाइबेल सिरि फरायनानै दिनैनि गाहाम बाथ्राखौ आङो दोननो सानबाय थ' बेखौ मोननो हागोन Psalms chapter 1 verse 1 गितफोरनि 1 बालाबनि 1 सिरि आं फरायनि जिसुनि मुङै बे मानसिया साबायस जाया दुष्टफोरनि खायदा खालामनायाव थाफायाखै पापीफोरनि लामायाव गसंफायाखै निन्दिग्राफोरनि आफाराव जफायाखै खोनाबायना जोबनायाव जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला बे भिडिअनि गेजेरजों दिनै जोंनो बेखौनो बुंबावदों बा जोंनो बेखौनो रायज्लायदों जोंखौ बुंदों फोरोंदों मा होनदों बे मानसिया साबायस सोरबादि मानसिया साबायस नो जाया दुष्टफोरनि खायदा खालामनायाव थाफायाखै ओमफ्राय पापीफोरनि लामायाव गसंफायाखै निन्दिग्राफोरनि आफाराव जफायाखै बेबायदि मानसिखौसो इसोरा हामजायो आरो दिनै साबायस होनदों बेनिखायनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोंनि सोरबा ख्रिस्टियान बिमाफोर बिफाफोर सेंग्रा सिख्लाफोर ना जोंनि सोरबा जुदि बिब' बिनानाव बिदा फंबायफ्रा ख्रिस्टियान मानसिफ्रा बेफोरबायदियाव दिनै थांदोंब्ला बेनिफ्राय दिनै फैफिनदो अब्लासो ना बेफोरनिफ्राय गोजानाव थाब्लासो मोजाङाव थाब्लासो बे इसोरजों जों दिनै नोंथाङा दिनै साबायस दिनै होनजागोन आरो बे इसोरजों हामजा जानायखौ मोननो हागोन आरो बे इसोरनिफ्राय बोर आरो आशीर्बादखौबो नोंथाङा जेखौनो बियो बेखौ मोननो हागोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' आसा खालामो नोंथांमोना खुब गाहामथारैनो बे मोनसे फिसा टपिक गियानिजों लोगो जा बेनि गेजेरजों गाहामथारैनो बुजिबाय मिथिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो मिजिंथिहरनानै दिनैनि बे गुसुं भिडिअखौ आङो बेयावनो दोनबाय इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथोंसै गोजोन्थों खुलुमबाय